खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। सासे बिजेपिनि दैदेनगिरि आइजोआ गावनि जिउखौ फोजोबना लादों। मिथिना मोननाय बादिब्ला बिनि गाज्रि सावगारि भाइरेल जादोंमोन। सासे बिजेपिनिनो दैदेनगिरिजों लानाय प्राइभेट सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ चेम्बार्स अफ कमार्सनिबो लेङाइ आफादगिरिमोन। गाज्रि सावगारि गोसारनायनि थाखाय लाजिनायजों गावखौ सामलायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लाबाय बिथांजोआ। बे जाथाया गुवाहाटीनि बामुनि मेडामनि न'आवनो जादोंमोन। दायो गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। बे जाथाया रायजो बिजेपियाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। ससियेल मिडियानि गेजेरजों बर' हारिनि सासे आइजोआ सासे गुबुन हारिनि हौवाजों लाइन मारिना हमजाबाय। बिसोरनि लाइन मारिनाय गाज्रि भिडिअ'आ सेबखांजानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, जोंनि बर' माहारिनि आइजोफ्रा गुबुनखौ हमजाबाय थानाय नुखासेयावबो गिनो रोङि जालांजोब्बाय। दा बे भिडिअ'आ फेसबुक, वाट्सएप, इउटुबावनो जा जेरावबो गोसारबाय थानायखौ जों बयबो नुनो मोन्दों। भिडिअ'खौ ससेब्लाबो दिन्थिना होगोन आं, नोंथांमोना नायलांनो हागोन। एक्स NDFB बिथांमोननि ड्राग्स निसा लानाय गाज्रि हाबा मावग्राफोरखौ हमनाय थांखिखौ प्रमद बर' बिथाङा बाख्नायदों आरो उन्दै हिनजावसाफोरनि भिडिअ लानाय समाव मोखांखौ होथेना होनोबो बिथाङा खावलायदों। बिथाङा भिडिअआव मा बुङो, फै जों बयबो नायलांदिनि। आगस्ट'आ फैगासिनो दङ, बिनि थाखाय प्रशासना पुरा प्रिपेयार दङ। नाथाय जि सोंलुखौ लाबोदों जे जिनाहारि बायदिसिना जादों, बेयो जोबोद दुर्भाग्यजनक। बियो लासै सुबुं समाजा सोदोमस्रिया सोलायनाय लोगो लोगोनो बियो मोजां जानांगौमोन। नाथाय खायसे दुथां सुबुंफ्रा बिथांमोननि साननाय हनायखौ सोलायाखै। दा बेखौ लानानै जोंबो जोबोद सिरियास आरो प्रशासनजोंथ' रायलायदोंआनो, बिनि बादैबो जोङो दल संगठनफोरजों रायलायनानै बे गासैबो जेंनाफोरखौ जाहाथे सुस्रांनो हायो, लं टार्माव माखासे सल्युसन लाबोनो हायो। बिनि थाखाय ससियेल सिस्टेमजोंबो माखासे गोख्रोंसिन रल लानो थाखाय जोङो हाबा मावगोन आरो इयुनाव जाहाथे बेबायदि थासारिया जाया। जाय बिथांमोना बेफोर खामानिखौ मावदों बिथांमोना पुलिसजों हमजाबाय आरो बिथांमोनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो अरायसम पुलिसखौ जोङो नारसिनदों आरो जोङो बे लाइनाव खामानि मावगासिनो दङ। एक्सनसे खामानि मावबाय थादों, बाख्नायथाव हाबा। बे फारसे मा फोरमायनो सानो सार? बेयो निस्सय मोजां जे ड्राग्स बायदिसिना गाज्रि मुवा, गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय, बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो माने खामानि मावनांगौ। बिनि एगेन्स्टआव जोंनि हारिया जों सोमावसारनायजों पुलिस मिलिटारिफोरजों गोबां दाङाबाजि जानानै मोनसे सम जोंहा थांबाय। दा नैबे समा मोजां मोनसे गोजोन सम फैदों। दा बेवहाय जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर, जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय, जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय, बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जड़ित जाना थायोबा मोजां। गावबा गावखौ गायसननायजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जोथोन लानायजों लोगोसे हारियाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानो हाया, असामाजिक कार्यकलापफ्रा जानो हाया, बेखौ बयबो नोजोर होयोबा जोबोद मोजां जागोन। मोनसे समाव बिटिसि ओनसोलनि माखासे जायगायाव जौ जुवा बेबायदि मेला बायदिसिनायानो बिराद माने गाज्रि थासारि लाबोबायमोन। दा लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ, जाहाथे खुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिनानि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों। आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों, माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों। दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि
बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा बियो एसे उसुबिदा जायो। दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो बे जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलिट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो। बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ। जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।